सारनो सोना मुजुमानि के ओ सरजित तिरफ्ला मय फरसा सिनि तिबासा गमियारि सरमो थांनाय बा जगा सामु फाइटानि वो बिनि मानलि सैलारि न नायनो थांतानि वो वारनो ओनर बाय किजासे बो तो गखे रहर जाखा पातिमुंगो तै जों ताब साना मुसु ताबो तो अब बेलायके सेलेंमा सिंसा पहिलानो जों आंनि पक्ष থেকে তাই ত্রিপুরা মথা চিনি আগরতলা সিটি ডিস্ট্রিক্ট নেই आं बेलायके आपनो कन्डेम खायो सेलेंगो आबाहाय घटना तो उंगनानि उचित दिया बो आरो खरकसे एकजन एमप्लयिज आरि शोरूमनि एकजन एमप्लयिज बो आरो रेगुलार आरो डिउटी खालाय दङ हंके जाय होक गत मासे बुदय किसा गेब ओंखाना 8-9 दिन हंकाय बो बिनि सैलारि नायना थांकानि साव थांगैनाय अर बो आ जे नकफां रि शोरूमनि नकफां बाय सानैनाय हयतो बो सेटिस्फेक्शन नंलिया ना आबनि परेनो बनो बुखा तो खानैनाय खोनावो एवं बताबो जे बुजांनाय बो बताबो आनि बसकांग दङ बो साकाबो हायनो आबो हाय घटना खुबैनो निन्दनीय कारण आबो माने के किसा चिकन साथि बो बिनि मानथाय बो जे आरो डिउटी खालाय माने बिनि मानथाय दंले हंके आ मानथायनो साना थांथिनि बा तामो असुबिदा जागबा बिनि ना नकफा हंके बतो बनो काम के बुजोगै साइ मानो जे निनि आसक एबसेंट हंके निनि मानथाय आसक नङा बिनि मानथाय आसक तुलांदि अमो सोंगै मामले घटना किन्तु बनो कोनो कक सायो लामसायो हठात खलाय बिनि मानथाय साना थांथिनि बतांगै चाजै आंगै बुखा आबो तो बेलायनो चाया आबो लीगल पॉइंट ऑफ व्यू खूब माने चाया क्लायो एवं चिनि सोसाइटियो आबो बेलायनो चाया निन्दनीय व्यापार खरकसे न नों बुजोगै सुजोगै होनै मानो किन्तु बुनानि तंनानि आबो तो उचित दिया नों जदि ब बे आइनि खालाय दंखाय बा बिनि मानथाय सप्ताय आरो माननानि करि हिंखाके सालायदि अथवा अन्न हाई लेवल फन टाइप सालायदि अन्न कोनो लेवल दंखाके हाबाहाय ओंकै तिनि बनो हठात खलाय आबो बुमानि आबो तो बेलायनो चाया आबो सोसाइटिनि थानि एकटा बेड इफेक्ट लायो ओंकै आबो हाइतां थुं आबो न सोंनायो ओंकै बिनि जे बनो जे बुनाय जे ओनार बिनि जे बुजाकमानि अमनि मार्फत कठोर शास्ति थं बिनि लीगल पॉइंट ऑफ व्यू एक्शन नाजाकथं आबोनो सोंनायो जों ताई कोनो नाया आबोनि सुस्थ बिचारं थं आबोनो सोंनायो ता सर ताबुकले केस देन खाबो आबो ताबुक जों बोनो मियान आबो एफआईआर खलायजाक हंके ताबुक एफआईआर नि आबो प्रोसेस चलि दङ आबो फार्दर ताबो लीगल रेजिस्टर ओंगै दङ ताबो ओंनाय ओंगै दङ किसिसा पॉइंट आरो किसा चिनि तंमानि बागै सैमानि एप्लिकेशन बिनि एप्लिकेशन फॉर्मेट किसा अभाव दङ हाइनै ताबुक जों पुरापुरि भाबे बरक जे थानानि कर्तृपक्ष जे नायमानि मति सैनाय जों ताबुक फुलफिल भाबे जों एफआईआर आरो खायनाय सबमिट खायनाय बे जाति गतन फासिं नासिनाय खांगे बा बबा हाइमा तो बुजाक खालिव आबो तो जातिगत हनै सिननानि तो कौ गया बो तो एकजन आरो नि एमप्लयिज जों आ हिसाबैनो ट्रिट मा खायनाय आबो हठात खलाय नों आबो जातिगत तलां माने आबो ठीक गया बो सेन्सि बुखा आबो तो जों साइमेया आबो ताबो पुलिसनि भिउस आबो जों साइ माने एक्शनस जों साइ माने आबो जों आइ सही भाबे जों जातिगत भाबे जों आबो सिलनानि को गया तबे अब जिनि बनो जे अनलाइन खालायमानि भुमानि तकमानि जे अटेम्प्ट टू मार्डार न हनाय हनाक्लायो आबोनि एक्शन नाजाकथों आबोनो सोंनायो ता केस की अब कन्टिन्यू चलिने तकनाय ना गाहायनो स्राबजानि परेन कमाय थाना ना आबो तो स्राबजा बा कन्टिन्यू आबोनि कुनो को गया बिनि लीगल पॉइंट ऑफ व्यू जा जान खलायना तंमानि ताबो आइनि धारा हो तामो तंग आबोनि अनुसारे ब एक्शन नाजांनाय आबोनो ओंथों जों आबो दीर्घ ओंथों बा ताबोनो रसायनानै आबोन कुन कक्रै तबे आबोनि प्रॉपर एक्शन नाना नांनाय आबोनो चिनि नाय आबोन माने आं साना छायमाना मुसुमान को अबसे माने केस जबारि याबलो फानो किसासे को व्यक्तिफ्रा गय पर बाय रां पैसा रसारे जा कांके पर केस नो डिसमिस खाइरो गोबां मा जागा रखनो कोता ना ना आबो कुनो रां चानानि कुनानि आरो ताम प्रश्न फैनाय बा जों तो नायो आरो चिनि जे victim बनी जे आबोनि परिप्रेक्षिते प्रपार शास्ति थं आबोनो सोंनायो आरो रां चानानि कुनानि आरो कुनो आरो प्रश्न फैया